हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, बेनो जादों जौगाफुनाय फावखुंगुर बिथां बिबेक गयारी आरो फावखुंग्रि बिथां jonali बसुमतारी बिथांमोननि जयै फाव खालामनाय मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअनि आपडेट। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों लोगोफोर रजे रजे सना सना। बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों पाब्लु सिद्धार्थ आरो जुलि ब्रह्म बिथांमोनहा। बे मिउजिक भिडिअनिनो लाइरिक्स आरो टिउनखौ होदों बिथां जुलि ब्रह्म आरो मिउजिकखौ होदों बिथां पाब्लु सिद्धार्थ। बे मिउजिक भिडिअखौनो डाइरेक्सन खालामदों बिथां mediyon बिथाङा। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ जुलि ब्रह्म प्रडाक्शन चेनेलाव आबुङै अलरेडि हगारनानै होबाय। बिनिखायनो जायफोर नोंथांमोना बिथांमोननि बे मिउजिक भिडिअखौ नायाखै, जुलि ब्रह्म प्रडाक्शन चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। लोगोफोर, बेजों लोगोसेनो बिथांमोननि बे मिउजिक भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।